500 हागासिनो दं मैगं लाब्रानि आरो बे लाब्रा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं दोस्तों अभी मैं अपना जीजाजी का घर पर आया है कुछ सामान लेने के लिए 100 के सब्सक्राइबर कंप्लीट हो गया मेरा बहुत ही जल्दी हुआ दा आं दंफैयो गुमैमोनाव आरोना ओमफ्राय 10 हाउसनि माल लांनो नागिरदों जानाय लोंनाय एसे जाहोनांगौ नालाय माने आंखौ जायफोर सापर्ट खालामबोदों बिथांमोनखौ एसे आङो इनभाइट खालामदों आरोना ओमफ्राय सिगां समाव बिदिनो आङो शर्ट मुभिसो बानायोमोन नालाय बै गथ'फोरखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरोना केक हागोन गाबोन सानडेआव ओमफ्राय अमा बोरमा जाहोनायनि आं टारगेट लादों आरोना 10 हाउसनि माल बिसिनाव दं आरोना गुमैमोनाव जों दा फैबाय बलेर'जों लांनोसै बलेर' पिकआप ओमफ्राय नैबेहाय दंजोबखायो बिसिना चेयार टेबोल बेन्च माबा माबि सब दंजोबो आरो नै बेयाव गासिबो स्क्रिम दंजोबो आं दा बेखौ लानानै थांजोबसै ओमफ्राय दा आङो जोंहा आब'खौ बिस्रानाव मोनबोदों आरोना जोंहा गुमैनि न' बियो ओमफ्राय बिहावा आंना नैबे आरो नै आफाखौथ' सिनायखायो नोंथांमोना सिगाङावबो गाखांबाय आलि खोनानै एकदम फुला फुलि थादों ओमफ्राय दा लागोन आरो बलेर' सालायनानै ओमफ्राय सोर दङ जोंनाव दं JDX सिना हरदो इधर भी ब्लॉग बना रहा है बिथिंगुना हरनांगौ खुलुमबाय दा टेनसन जाना फैथारदों माथो नोंलाय फाग्ला हेन्डसाम खाब्रा एक्टरखौ नुवाखै नोङो सेबजान लिरनो नामा ओमफ्राय नै जों आंखौ लेंहराखै बियो 100 के सब्सक्राइबर जानानै मामोन नामा आंखौ 100 के हे र' एसा 100 के सब्सक्राइबर जानानै आंखौ लेंहराखै बिराद हामा मोनदों आं लेंहराखै मानो फैखो नोङो आं हारसिंसो फैदों खामानि मावनो लुगैनानै थांफिनदों होनबा खामानि लुगैनानै नै बेखौ हालौनो हाब्रु दाफ'जोबनांगौ जांखायाव दा दै माबा रिटेन ओमफ्राय सुनिल जों फंबाय दं जों दा बलेर' पिकआपजों लांगोन आरो अबाव थांजोबखोथाय मानसिफ्रा अबाव थांजोबखो हा दे लांदो बाइकखौ खेंलाय मोनसे नायलाय स्क्रिमा अबे मोजां खैथा जाखो सानै ला बाल्थिं साल्थिं लांजोबनांगोन नैबेखौबो ड्रामखौबो दै दोनग्रा ओमफ्राय बेदर हायग्रा गासिबखौबो सेकेन्ड हाबा जानो नागिरदों आंनि लोगोफोर ओंखायनो आं लांफैदों आरो दा गारि दोननायथिं स्क्रिमा माबाखौसो दोगोन ओमफ्राय ओरै गोलावा वाल बायदिया ओमफ्राय सायाव सिलिं दिमुनि हाबा जाया दिमुनि 100 के सब्सक्राइबर फलोवार ओमफ्राय आंनि हाबा जासिगोन गाइस रेडि जादों दिनैहालागै सागिदिसो नोंहालाय सागिदिसो गोदोमोन ना हायाव दंना सोरनाव दं बायदि मोनलायबाय जायो मा बेसे लांगोन दिनैया ट्रेक खालामबाय नांला आथिंखा हा खालायनानै इयाव डाइरेक्ट सिखारदोब्रा दाबो मालायनियाव गसंगोन ओइ गसंगोन डाइरेक्ट सोरनायाव जायगा दंखायो गाबो एसे गाबो देब्रा गाबाखैलै ओइ सासे फैबाव मानसि थिनांगोन नोङो ओइ मानिजों खेब्रा मानिखौ खेब ओइ मानसि दंबावो नामा मानि नांगोन लागाव ओमफ्राय बोरमा सानांगोन अमा जाया खाग्रै ने आंनि अमा जानानै नेवना आंगायगोन बियो लागाव जा गिदिर माथो फान्था गोजा बेना मा मोनाम जा गोसोम खाब्रा सारदों मोनाम ओइ माखौ नाय जोंना बोरमा सायो लास लाबनाया देरसिन ओहो नै गिदिरसिन जों बोरमा सायो ओइथिं सिखोबानो जाबायमोन दा ओइ गाखोहैखाबाय आइथिङाव ओमफ्राय आइथिङाव गङा नांगोनलै एफा खाथिखादों गङा माबागोन नायनानैल' थाबायलै बे मानसि नोंहा सारि दा 1000 नामा ने
बेयाव गसंजाखायोना खुमब्रा गाखोलां खुमब्रा दैमुनि 100K साबसक्राइबार जानायनि बोरमाखौ आं होबाय आरो मानै बारा होनायासै आं मानैल' होबाय आंनाबो 100K जाबा माब्रै होगोन मानैल' होबाय हामा मोना दे देनां 200K जाबा माब्रै होगोन जागोन ना जागोन ओइ फैलाय ओरै हेरकन्द जायोसै 100K बाद दे खा एकदम खानांगोन ओइ मुलाक जागोन गोरलै मास मोनथामनिल' अमायाबो खाबा बारबुमा गोलैलाङोमोन जोंगालि बे बारबुमा इकाबावल' स्केट आंनियाव हासिन थानांगोनब्रा बेयाव सानै थांनांगोन रिटेनजों इजों जायो है गोजौसो आङो बेखौ नायलांनांगोन ना बुस्थुखौ आला सानै गिदिर थायो ना जाथाव थिखोखाजोब्बाय टेनाउसनि मालखौ नै बोरमा मानै गाबोन फुङावनो थांगायमोन आदा फासथायावनो थांदां ब्रास सास खालामनाङा मोखां सलासो थानायदों गारियाबो नारनांगौसो गारियाबो नारद' सायाव नै र' नारथुना सागसो लोंनो बावलायलायदों अखाया गोगोम फैगोन नामाब्रा फिसा फिसासो टाइप नालाय खोमसि दे लोंग्रोदो मोनफैबाय फाइनालि दायो ब्लग बानायगासिनो जोंना जानो लुगैथारबाय दा रानलाय एसे मोनामसु ओमफ्राय नै बानायबावनांसिगोन दायो उफाय गैला अखा हाबाबो अखा हागासिनो नै टेन हाउस खाग्राफ्राबो 80 बोसोरनि एक्सपिरियेन्स थानाय मानसिफोर गोजा नालाय दा ट्रिबालखौ थुसि नोङो गरमथारलै मानसियानो जाबाय दे नै दा बेखौ दोजोबनांगौ आरो हारसिं दोजोबनांगौ नों मिथिबाय मिलायनो हादोंना हायाखै दा फारसेथिं बिदिया थोआबानो जाबाय र' बेयाव डिस्टार्ब जाया बेखौ खेंगोनसो गाखोनसो खादोंमोन बेखौ आरो नै ओरैजाय ओंखाम जाखांनानै एकदम पावारफुल गय लेबगासिनो दा गय जानोसै मोजांनो गय जानोसै दे बाबुमोन नोगोद खस्थ' खालामबायलै नोंसोरो दे गाबोन नोंसोरो आरो मोजाङै आरो टाग्रा एकदम पावारफुल बेदर मोनजाबावगोन नोंसोरो नांगौबा दरसे बारा होबावगोनब्रा आंनि भागोखौ दे ना मा बुङो ने माथो बोरमा लानजाय जागोन आं गाबोन जालांबाय आरो ना माबोरै बोरमा मानै बोरमा खासि 100K नि सेलेब्रेसन पार्टि आरोना लोगोफोर ओमफ्राय हख्लायसिगोन बेखौ दसे थानानै 500 हागासिनो दं मैगं लाब्रानि आरो बे लाब्रायाव आलु होगोन काबलि नैबे बेदरनि सामब्राम गुफुर बोरमा बेदरनि नेगासिनो मादैया मादैया माबा जोगोनार दानदोंमोन जोगोनार दालि मा मुदुमफुल फोगोन Mama, tunggu. Tak lu sama ini juga. Ya. Kita bawa lagi na lagi. Ini be, kamu mau berapa nih? Kepala ke Supari.
माबा इयो मा दं ya माबा बिबु बान्दार बिखा आइथिं खर' संगासिनो आलियानो